चिरां जिल्ला सिंनि बरलावगावआव जांख्रिथायनि थैसाम प्रिमियार श'नि स्टेजआ हरखाबै बार अखा हानायनि जाउनाव बायलांदोंमोनब्लाबो दिनैनि दिन्थिनो गोनां प्रिमियार श' काम मिउजिकेल नाइट हाबाफारिया जागोन होनना आर.डी. म'शन पिक्चार्सनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। बेखायनो जाय बिथांमोना जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि प्रिमियार श' काम मिउजिकेल नाइट हाबाफारिखौ नायनो मिजिं थिनानै दंमोन, बिथांमोनखौ जेबो गोनो गोथो गैयाजासे नायफैनो खावलायहरदों। Son. हौवाया न'आव फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर। थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों, दाउब'आ सोमलांथों, नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा। जै बर' हारिनि! नोंसोरबायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाव जाफुंनांगौबा जों बयबो गिनाय, मेंग्लिनाय, बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन। मा खन्था रायलायबाय थादों बेहाय? असी साहब, बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन। बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों। अब्ला साननानै नाय, हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं।